फैगौ 8 तारिख जुनाव जे जानो गोनां उफ्रा बिसायख'थि कख्लाबारि समस्तिनि बेवहाय जोङो जोंनि इउ.प, बिजेपि आरो जिएसपि जानानै मन्टु बर' बिथांखौ जोङो बिजाथि महरै जोङो बेवहाय फोसावबाय आरो दिनै जोङो जेखिनि प्राइमारिफ्राव बिसिडिसिआव जोङो गिदिंनानै नुदों बेवहाय जोंहा बारा केम्पेइन खालामनांगौनि दरकार गैया बेवहाय जोंहा बारा मेल मिटिं लानांगौनिबो दरकार गैया होननानै जोङो सानदों मानो होनोबा कख्लाबारि समस्तियाव थांनाय 17 मासाव 1.5 बोसोर समाव गोबां बेवहाय माखासे खामानिफ्रा मावफुंजाबाय आरो माखासेया मावफुंजानायनि लामायाव दङ बेवहाय जिहेतु जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारा रायजो राजानि बेसेन गोसा भटखौ लानानै देरहानानै थांदोंमोन बिथाङा गावनि समस्तियाव गोबां माखासे खामानिफोरखौ अलरेडि मावबाय आरो माखासेया प्रसेसआव दङ स' जोङो रायजो राजाजों सावरायदों आरो जोङो नुदों बिथांमोना जोंखौ जोबोद दुंब्रुद गोसोजों बरायदों आरो फैगोन जे 8 तारिखआव जानो गोनां बिसायख'थि बेवहाय मन्टु बर' बिथांनोनो भट होनानै देरहासार होगोन बेयो रोखा। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा गामि गामि हाबनानै कख्लाबारिनि रायजोफोरनि सिगाङाव बुंदों जों बिपिएफआनो देरहासार जागोन बेवहाय होननानै मा बुंनाय? हाग्रामा महिलारिया बबे अंखखौ लानानै देरहासार जागोन बुंदों जों बेखौ आसरितसो मोनदों मानो होनोबा थांनाय बिसायख'थियाव इउ.प हिसाबै जोङो हारसिङैनो 23,336 जोङो भट मोनदों आरो जिएसपि हिसाबै बिथांमोना 19,000 मोनदों आरो हाग्रामा महिलारि बिथांनि केन्डिडेट धीरेन बर' बिथाङा 13,000सोल' भट मोनदों दा बेयाव जों जुदि इउ.प आरो जिएसपि प्लास बिजेपि जोङो ज' खालामोबा जोंना 40,000नि बारा भट जोंना इनटेक अलरेडि दंखायो दा बेयाव जोङो 40,000निबो बारा भट इनटेक थाखानानै जोंहा मा सिन्था खालामबावनांगौ दं आं सानो बेवहाय हाग्रामाया फैनानै टाइम वेस्ट खालामनायनि दरकार गैया बा बेयाव फैनानै बिथाङा ओरैनो बेकार टाइम लससो खालामगोन बिनिखायनो केम्पेइन खालामालासेनो बिथाङा जेराव दङ एमसिएलए हिसाबै क'क्राझारावनो थानाया गाहाम बेवहाय खुनु माने केम्पेइन खालामनानै खुनु बेवहाय फिथाइ थायनाय नङा मानोना इउ.प बिजेपि आरो जिएसपिनि जे बिजाथि मन्टु बर' बिथाङा 100% देरहानाया रोखाखा। आरो रायजोफोरनि सिगाङाव बिथाङा मोनसे बुंदों कख्लाबारिखौ जुदि देरहायोबानो जोङो बिपिएफआ सरकार दानो हागोन होननानै बिथाङा रायजोफोरनि सिगाङाव फोरमायदों। दिनैनि दिनावथ' रायजो राजायाथ' माने जाम्बा नंला जे माने कख्लाबारि समस्तियाव देरहाबा जे सरकार सोलायगोन जोङो देरहागोन 5 बोसोराव जोंनिनो सरकार थागोन आरो बेल' नङा 5 बोसोरनिल' खोथा नङा दिनै इउ.प गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोगासिनो दङ स' जोंहा फोथायनाय दङ जे फैबाय थानाय समाव रायजो राजानि जे मिजिंथिनाय बेखौ जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जों जुदि मावफुंलाङोबा जोङो 5 बोसोरल' नङा 10 बोसोर 15 बोसोर जोङो गोबाव सम बेबायदि सरकार सालायनायनि जोङो मोनसे एजेन्डाखौ जोङो लादों मानो होनोबा जोंहा बिटिआर सुक्तियाव थानाय दफाफोरखौ मावफुंनांगौ दङ गोबां बिटिआर सुक्तियाव जोंनि हारिनि थैनाय थांनाय बेखौ लानानै बेवहाय माखासे दफाफोर दङ आरो बै दफाफोरखौ जुदि मावफुंनांगौबा जोंनो मोनसे गोख्रों पार्टी मोजां सरकारखौ जोङो नांगोन मोजां दैदेनगिरिखौ जायनि थाखाय जोङो जोंनि दोलोखौ गोख्रों खालामगासिनो दङ आरो मानगोनां जोंनि दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंहा फोथायनाय दङ जे बिटिआरनि सुक्तिफोरखौ जुदि मावफुंनांगौबा बिथांनि दैदेननायावनो बा बिथांखौनो जोङो दिथा खालामनानै जोङो मावफुंलांनो हागोन। फैबाय थानाय समाव नोंथांमोना बिटिआरनि जौगानायनि मा खामानि थांखि लादों होनना फोरमायगोन? फैबाय थानाय समाव जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानांगौनि थाखाय स्पेशली एजुकेशनेलि सोलोंथाइ बिथिङाव जौगानांगौनि थाखाय आरो फरायसाफोरखौ माखासे गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो थाखाय बा बेबादि स्कप होनो थाखाय दिनै बिटिसि सरकारा गोबां माखासे पलिसिफोरखौ लादों बिनिनो बिदिन्थि हिसाबै जोङो बुंनो सानदों जे जायफ्रानोखि मेरिट स्टुडेन्टफोर दङ मोजां टेलेन्टेड स्टुडेन्टफोर दङ बिथांमोनखौ जोङो मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय 10 जन करि जोङो सायख'नानै मोनसे मिशन सुपार 50 होननाय जोङो मोनसे मिशन लन्च खालामदों जे मिशननि गेजेरजों जोङो 11 मासनि थाखाय रेसिडेन्शियेल मोनसे कचिं होगोन बेवहाय NIT नि थाखाय IIT नि थाखाय कचिं होनाय जागोन इन्जिनियारिं
कलेजफ्राव जोङो बोरै एडमिसन मोननो हायो मेडिकेलफ्राव बोरै एडमिसन मोननो हायो बिनि थाखाय जोङो 50 जन बोसोराव 50 जन 11 मासनि थाखाय जोङो रेसिडेन्सियेल कचिं होनायनि मोनसे बेबस्थाखौ जोङो लादों आरो बेल' नङा लाइमोनफोरनि थाखाय थांनाय मासावसो जोङो एयार इन्डिया आरो सिंगापुर एयारलाइन्सनिफ्राय रिक्रुटमेन्ट ड्राइभ खालामनानै 103 केन्डिडेटखौ जोङो रिक्रुइट खालामनो हाबाय आरो दा जोंहा लामायाव दंबावो बेबादिनो माखासे बेम्बु मिशन पिग मिशन आरो बेल' नङा स्किल डेभेलपमेन्टनि माखासे खामानिफोरखौ जोङो मावफुंनो आखायाव लादों गोबां बेबादि माखासे मा होनो लाइमोनफोरनि थाखाय बा जोंनि रायजो राजानि थाखाय मोजां मोजां खामानिफ्रा मावफुंजागोन जास्ट जोङो बेखौल' खावलायगोन एसे जोङो धैर्य हमनांगोन जास्ट दासो 17 मासल' थांदों 1.5 बोसोरल' थांदों कख्लाबारिनि रायजो राजा बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायगोन जोङो जुदि कख्लाबारियाव जौगानायखौ लुबैदोंबा जोङो सरखारजोंनो थाफानानै माने इउ.प जोंनो थाफानानै जोंनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै मन्थु बर'खौ जोङो देरहासार खालामनांगोन जाहाथे दानि जे मावनो लानाय माखासे खामानिफोर दङ कख्लाबारियाव गोबां माखासे माने स्किमफोर मावनो आखायाव लानाय जादों आरो रिसेन्टलि थांनाय मासावसो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा बेवहाय माखासे लाइखुथा गायसनफैबाय बेंगल फ्लरिकान मोनसे इक' टुरिजमनि बेवहाय आरो एग्र' फरेस्ट्रिनि इउनिभारसिटि माबा माबि गोबां माखासे मोजां मोजां इन्सटिटिउसनफ्रा बेवहाय गायसनजाबाय दा बैफोर खामानिफोरखौ जों जुदि मावफुंनांगौबा बा बेबादिनो लामा लांद' स्कुल कलेज बेफोराव गोबां माखासे बेबादि बिटिसि सरखारनिफ्राय माखासे स्किमफोरखौ हमनाय जादों दा बैफोरखौ जों जुदि मोगथां महर होनांगौबा जोङो जोंनि बिजाथिखौ देरहासार खालामनांगोन अब्लासो जोंनि रायजो राजा बेनिफिट जागोन बेनिखायनो आं खावलायगोन जाहाथे रायजो राजाया हाग्रामा महिलारिनि बे नंखाय बानसावलाबायनाय गोदावस्राव बुंलाबायनाय बे खोथाफ्राव माने गब्र'आलासिनो जाहाथे जोङो सरखारजों थाफानानैनो सरखारनि पक्षेनो जाहाथे भट होयो आं बेखौनो गुरैयै खावलायबाय